खोनादि जाना जरा कासे नङानि हामजागमानो बुजिनाय एबा मुद्दमानाय बुजिनाय जे आं नोंनो बुसखारि हामजागमाने आफ्रो नों सानाय मासा कबर दं माने जे आनो कबर हायके हामजागमाने आफ्रो नोंगानो तेसा किफिले माना मुचकनाय आनि रतेसा फायना मुचकनाय आनो हामजागना मुचकनाय फिया आफ्रो आनो ते मान गला आंनो बाय अनेक हाक जालांगै थांनाय असक हाक जालांगै थांनाय जे नोंगानो चिरिगै रेंगैबो आं ते फायमान गला आफ्रो नोंगानो माया आंगै बेलाय काबनाय अच्छा नों बाहाय दं साइदेमान नोंनो बेलाय नुखादांगो नोंगानो तामो दाबु पदे मुइतो नारगै दंखो जोंखोनै बफोरमा कागलायखा आबो फारासि मुइतो करै खना नोंला साइदेमान नोंनो तिनि बेलाय मिस खायो ताबु नोंनो yang oyang नासिगो पियानो गिया निनि खबर नाय दंगो साइमाया नों बाहाय दं खोनादि जेसा जागाव दंदे गाहाम न दंदे हेपी के दंदे आं तननो हेपी खायमान लिया खुशी के दंदे आसुनो नायो आं जाना